everyone, welcome back to our NB channel. So लोगोफोर जों नोंथांमोनजों दिनै मोनसे गोदान लेसन सावरायनो नागिरदों बे नोंथांमोननि क्लास 10 नि इंलिश सब्जेक्टनि आरो बेवहाय नोंथांमोना गोदान लेसन हिसाबै बेवहाय नुनो मोनदों द टेल अफ कास्टार्ड द ड्रागन. सो लोगोफोर बेयो जोबोर इन्टारेस्टिं मोनसे खन्थाइ आरो बे मोनसे सल'बाथा कास्टार्ड द ड्रागननि मोनसे सल'बाथा. द टेल माने बेवहाय सल'बाथाखौ बुंदों आरो मानि सल'बाथा कास्टार्ड द ड्रागननि सल'बाथा. सो खन्थाइगिरिया बेवहाय मोजाङैनो बेखौ ड्रागननि सोमोन्दै ड्रागननि केरेक्टारनि सोमोन्दै बेवहाय मोजाङैनो फोरमायदों. सो गोबाव खालामालासे जोङो बे खन्थाइयाव मा दङ बा खन्थाइनि सिङाव मा लिरनायफोर दङ जों बेखौ फरायनोसै. दा बेवहाय गिबियावनो नुनो मोनदों बेलिन्डा लिभ इन ए लिटिल व्हाइट हाउस आरो बेवहाय नैबे जाबाय फार्स्ट स्टेन्जा. बेवहाय बेलिन्डा लिभ इन ए लिटिल व्हाइट हाउस बेनिफ्राय दङ. दा बेनि ओंथिखौथ' नोंथांमोना बुजिखाबाय. बेलिन्डाया फिसा गंसे न'आव दङमोन बा थायोमोन. बेनिफ्राय विथ ए लिटिल ब्लेक किटेन एन्ड ए लिटिल ग्रे माउस एन्ड ए लिटिल येलो डग एन्ड ए लिटिल रेड वागन एन्ड ए रेलियो ट्रुलियो लिटिल पेट ड्रागन. दा नैबे फार्स्ट स्टेन्जायाव मा बेरखांदों? बेवहाय बेलिन्डाया गंसे फिसा गुफुर न'आव दङमोन आरो बेजों लोगोसे नैबे बिनि ब्लेक किटेन होनना बुंदो, बिनि लोगोआव गोसोम मावजि फिसा आरो फिसा एन्जरबो दङमोन. बेनि अनगायैबो येलो डग होनना बुंदो, मासे फिसा गोमो सैमा आरो गुबुन मोनसे जाबाय लिटिल रेड वागन होनना बुंदो, गंसे फिसा गोजा गारिबो दंफायोमोन बेनि बेलिन्डानि लोगोआव आरो एन ए रेलियो ट्रुलियो लिटिल पेट ड्रागन माने थारैनो मासे फिसिनाय ड्रागनबो दंमोन. आरो ड्रागन मानेथ' नोंथांमोना मिन्थिखागौ मोनसे जिबौ जाथिनि जुनार, बेखौ बे बेलिन्डाया फिसिदोंमोन गावनि न'आवनो. दा बेनो जाबाय फार्स्ट स्टेन्जा आरो बे फार्स्ट स्टेन्जायाव बेलिन्डाया गावजों सोर दंमोन बेखौ बेयो फोरमायदोंमोन बे फार्स्ट स्टेन्जायाव. बेनिफ्राय नेक्स्टआव दङ, नेक्स्ट स्टेन्जायाव मा दङ? नेक्स्टआव नोंथांमोना नुनो मोनदों नाउ द नेम अफ द लिटिल ब्लेक किटेन वाज इंक एन्ड द लिटिल ग्रे माउस शी कल्ड हिम ब्लिंक. आरो बेवहाय खन्थाइगिरिया फोरमायदों दि बेलिन्डाया नैबे लिटिल ब्लेक किटेनखौ इंक होननानै गाबज्रिदोंमोन आरो बे लिटिल ग्रे माउसखौ बेलिन्डाया ब्लिंक होनना गाबज्रिदोंमोन आरो एन्ड द लिटिल येलो डग वाज सार्भ एज मास्टार. आरो बेवहाय मासे फिसा गोमो सैमाखौ बेलिन्डाया मास्टार होनना गाबज्रिदोंमोन आरो गुबुन मोनसेया जाबाय बाट द ड्रागन वाज कावार्ड एन्ड शी कल्ड हिम कास्टार्ड होनना बुंदों. दा आरो गुबुन मोनसेया जाबाय बेवहाय ड्रागन जा फिसिनाय ड्रागन, बे ड्रागना गिख'मोन होनना बुंदों. द ड्रागन वाज ए कावार्ड, गिख'मोन आरो बिखौ बिथाङा बे बेलिन्डाया कास्टार्ड होननानै गाबज्रिदोंमोन. दा बे जाबाय नैबे सेकेन्ड स्टेन्जायाव बेरखांनाय मेइन बाथ्रायानो जाबाय गावनि जा न'आव फिसिनाय बेलिन्डाया जा न'आव फिसिनाय माखासे जुनारफोर बिसोरनि मुंफोरखौ बेवहाय होनाय जादों बे सेकेन्ड स्टेन्जायाव. बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय, थार्ड स्टेन्जायाव फैबाय कास्टार्ड द ड्रागन हेड ए बिग शार्प टीथ एन्ड स्पाइक्स अन टप अफ हिम एन्ड स्केल्स आन्डारनीथ, माउथ लाइक फायारप्लेस चिमनी फर ए नोज एन्ड रेलियो ट्रुलियो डेगार्स अन हिज टोज. दा बेवहाय नैबे थार्ड स्टेन्जायाव बेवहाय कास्टार्ड ड्रागननि बेवहाय एसे माने सुंद' सिनायथिखौ होदों. कास्टार्ड ड्रागना नुनायाव माबायदि बेखौ बे थार्ड स्टेन्जायाव फोरमायनानै होदों खन्थाइगिरिया. आरो बेवहाय कास्टार्ड मुंनि ड्रागना गोबौ माने बिग शार्प टीथ होनना बुंदों, गोबौ गेदेर हाथाइ दङमोन आरो बिनि गोजौनि बाहागोआव अन द टप अफ हिम आरो बिनि गोजौनि बाहागोआव मा दङमोन? सु दंमोन. बे हाथाइखौ बिनि जा गोजौनि बाहागोआव थानाय हाथाइ बेखौ सुजों रुजुदोंमोन आरो गुबुन फारसेथिं सिंनि जा हाथाइ बे आन्डारनीथ, स्केल आन्डारनीथ होनना बुंनाय जादों, माने स्केल बायदि सिन थानाय जोङो नुनो मोनदोंमोन बे ड्रागननि खुगाखौ. बेनिफ्राय ड्रागननि हाथाइ सिङाव जा थानाय खुगाखौ. बेनिफ्राय आरो बेवहाय नुदों नोंथांमोना माउथ लाइक ए फायारप्लेस आरो ड्रागननि जा खुगा बेयो अरदाब बायदिमोन.
अरदाब माने जों ओंखाम संबा ओंखामखौ बन सावनानै जेरैबायदि सङो अरदाब, बेखौ जों अरदाब बुंनाय जायो। थिग बिदिनो नैबे ड्रागननि जा खुगा बेखौ फायार प्लेसजों रुजुदों, माने अरदाबजों रुजुदों बेवहाय। आरो बेनिफ्राय सिमनि फर ए नस एन्ड रेलियो टुलियो डेगार्स अन टस, आरो बेवहाय नोंथांमोना नुनो मोनबाय आरो गन्थङाव मोनसे आसुं दंमोन आरो थारैनो बिनि आथिङाव सुरि एबा हाथियारबो दङमोन होननानै खन्थाइगिरिया बे कास्टार्ड ड्रागननि बे ब्रिफ सिनायथिखौ बेवहाय थार्ड स्टेन्जायाव फोरमायदों। बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय, नेक्स्ट स्टेन्जायाव बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों बेलिन्डा वाज ए ब्रेभ एस ए बारेल फुल अफ बियार्स एन्ड इंक एन्ड ब्लिंक केस लाइन्स डाउन द स्टेयार्स। मास्टार वाज ए ब्रेभ एस ए टाइगार इन ए रेस बाट कास्टार क्राइड फर ए नाइस सेफ केस। आरो बे फोर्थ स्टेन्जायाव मा बेरखांदों, बेलिन्डाया मुफुर, बियार माने मुफुरखौ फोरमायदों। बेलिन्डाया मुफुर बायदि साहसि आरो गोहोगोराखौ बेवहाय फोरमायदों। बेलिन्डाया सासे मासे मुफुर बायदि गोहोगोरा बोलोगोरा। बेनिफ्राय आरो इंक आरो ब्लिंकआ बे न'नि बेलिन्डा मोननि जा थानाय न' बेनि सिरियाव बिसोर थायोमोन आरो बिसोर सिंहखौ उनसंदामोन, माने सिंह फैदों नामा ना फैयाखै, गावसोरनि न'आव सोरबाफोर सिंह फैदों नामा बेखौ बिसोरो नैबे स्टेयार माने सिरियाव, न'नि सिरियाव जनानै थानानै बिसोर नोजोर होयोमोन, संदानोमोन। आरो गुबुन फारसेथिं मास्टार वाज ए ब्रेभ एस ए टाइगार इन रेस। आरो मास्टार माने बेवहाय जोङो सैमाखौ, बे बेलिन्डा फिसिनाय फिसा सैमाखौ, येल्ल' सैमाखौ बेवहाय मास्टार होनना बुंनाय जादों। आरो बे मास्टार वाज ए ब्रेभ एस ए टाइगार इन रेस। आरो मास्टारा रागाथिउरिया मोसा बायदि साहसि होनना बुंदों। आरो गुबुन फारसेथिं बेवहाय बाट कास्टार क्राइड फर ए नाइस सेफ केस। आरो बेवहाय केसआ जाबाय फानजारिखौ फोरमायदों। स' कास्टार्डआ माने गावनि रैखाथिनि थाखाय गंसे फानजारिनि थाखाय गाख्रबाय थादोंमोन होननानै बेवहाय फोरमायनाय जादों। दा बे जाबाय नैबे स्टेन्जायाव बेरखांनाय। बेनिफ्राय नेक्स्ट स्टेन्जायाव फैबाय। नेक्स्ट स्टेन्जायाव बेवहाय नुनो मोनदों नोंथांमोना बेलिन्डा टिकल हिम सी टिकल हिम आनमेर्सफुल। आरो बेवहाय मा फोरमायदों, बेलिन्डाया टिकल हिम माने टिकल माने गेदावना होनाय, बेलिन्डा टिकल हिम, बेलिन्डाया बिखौ गेदावना होदोंमोन। सी टिकल हिम आनमेर्सफुल, दा माने अननाय खाननाय गैयाजासे बियो गेदावना होदोंमोन। आरो सोरखौ गेदावना होदोंमोन, बेवहाय बिखौ होनना सोरखौ बुंनाय जादों, ड्रागनखौ बुंनाय जादों। आरो इन ब्लिंक एन्ड मास्टार दे रुडेलि कल हिम पेरसिबल। आरो बेवहाय इन जा मावजि, बे सैमा आरो एन्जर, दा बिसोर माने नंखायनो बे मास्टार, बे ड्रागनखौ पेरसिभेल होननानै गाबज्रिदोंमोन होनना बुंदों। बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय दे अल सेट लाफिं इन द लिटिल रेड वागन। आरो बिसोर गासैबो फिसा गोजा गारियाव जनानै मिनिबाय थादोंमोन। आरो बिसोर सोरखौ मिनिदों, नैबे जाबाय ड्रागनखौ मिनिदों। आरो बेवहाय एट द रुलियो ट्रुलियो क्राउडलि ड्रागन। आरो बे समाव माने बिसोर मिनिबाय थानाय समाव, जा इन ब्लिंक एन्ड मास्टारा मिनिबाय थानाय समाव बे क्राउडलि ड्रागनाबो, गिखर ड्रागनाबो दंमोन होननानै बुंदों। बेनिफ्राय नेक्स्ट स्टेन्जायाव फैबाय बेलिन्डा गिगल टिल सी शक द हाउस। बेलिन्डाया मिनिदोंमोन दि जेब्ला बियो न'खौ जांख्रिदोंमोन अब्ला बियो मिनिनो ओंखारदोंमन बे बेलिन्डाया। आरो बेनि अनगायैबो एन्ड ब्लिंक साइड विच इज गिगलिं फर ए माउस। आरो बेलिन्डायाबो उइक होननानै बुंदोंमोन। आरो उइकआ बेवहाय मासे एन्जरनि माने गाबनाय सोदोब। आरो बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों हुइच इज गिगलिं फर ए माउस माने एन्जरनि, बे जाबाय मिनिनायखौ फोरमायदों। उइकआ जाबाय एन्जरनि मिनिनायखौ फोरमायदों। आरो बेनिफ्राय इंक मास्टार रुडेलि आक्स हिज एस। आरो बेवहाय जा इंक आरो मास्टार्डा, बेवहाय इंक माने माखौ फोरमायदोंमोन, बे फिसिनाय मावजि आरो गुबुन मासेया जाबाय सैमा, बिसोर बेनि बैसोखौ सोंदोंमोन।
बेनिफ्राय when Custard cried for a nice safe case आरो बे समाव बे कास्टार्डा गावनि रैखाथिनि थाखाय फानजारिखौसो गाख्रबाय थादोंमोन होनना बुंनाय जादों। स' बे जाबाय बे स्टेन्जायाव बेरखांनाय। बेनिफ्राय नेक्स्ट स्टेन्जायाव फैबाय। नेक्स्ट स्टेन्जायाव नोंथांमोना नुनो मोनदों suddenly they heard a nasty sound आरो हरखाबैनो मा खोनानो मोनदों बिथांमोना जा बिसोर जिरायबाय थानाय समाव बिसोर हरखाबैनो मोनसे गाज्रि सोदोब खोनादोंमोन होनना बुङो नास्टि साउन्ड खोनानो मोनदोंमोन। बिसोर गासैबो दा ब्लिंक बा मास्टार्ड कास्टार्ड बिसोर गासैबो हरखाबै मोनसे गाज्रि साउन्ड खोनानो मोनदोंमोन आरो एन्ड मास्टार ग्रौल एन्ड दे अल लुक एराउन्ड आरो मास्टार माने बेवहाय सैमाखौ बुंनाय जादों आरो सैमाया बेवहाय रागा जोंदोंमोन ग्रौल होनना बुंदों रागा जोंनाय आरो बिसोर गासैबो माने सोरगिदिं नायदोंमोन सोर फैमारदों मानि थाखाय बे गाज्रि साउन्डआ बेरखांदों बेखौ बिसोर गासैबो माने नोजोर होदोंमोन। बेनिफ्राय मेव क्राइड इन माने आरो इनगा माने बे फिसा मावजिया मिउ होनना गाबदोंमोन आरो गुबुन फारसेथिं एन अ क्राइड बेलिन्डा आरो अ होननानै बुंदोंमोन जेब्ला माने बे समाव साउन्ड जायो मोनसे गाज्रि साउन्ड खोनानो मोना बे समाव बे जाथायफोरा जादोंमोन मावजिया मिउ होनना गाबज्रिदोंमोन आरो बेलिन्डाया अ होननानै बुंदोंमोन आरो फर देयर वाज ए पाइरेट क्लाइम्बिं इन दा विन्ड आरो बे समाव बिसोरनि खिरखि फारसे बे पाइरेट माने सासे दुथां मानसि लैथोनि दुथां आखुनि मानसिफोरखौ बेवहाय पाइरेट लैथोनि दाखुफोरखौ बुंनाय जायो पाइरेट आरो बेयो माने खिरखि फारसेथिं माने गाखोबोदोंमोन होनना बुंनाय जादों। बे बेलिन्डा मोना जा थानाय न' बेनि खिरखि फारसे गाखोबोदोंमोन दा बेखौ फोरमायदों। बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय नेक्स्ट पेराग्राफाव नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय पिस्तल इन हिज लेफ्ट हेन्ड पिस्तल इन हिज राइट आरो बेनि जा आगसि आखायाव बेहा पिस्तल दंमोन बेनि अनगायैबो आगदा आखायावबो पिस्तल दंमोन होनना बुंनाय जादों एन्ड हि लेफ्ट इन हिज टीथ ए कास्टलेस ब्राइट आरो बियो बिनि हाथायावबो गंसे गोलाव माने जोंख्लावनाय हाथियार लादोंमोन बेनि जा हाथाय अरना लादोंमोन बेनिफ्राय हिज बियार्ड वाज ब्लेक बेनि जा दारि बे गोसोममोन बा खुगानि दारि गुस्थिनि दारि बेखौ बुंनाय जादों बे गोसोममोन होनना बुंदों वाज लेग वाज वुड आरो बेनि जा वान लेग वाज वुड होनना बुंदों आरो बेनि फारसे आथिङा बे माने वुड होनना बुंदों दंफांजों काटनिमोन होनना बुंदों थामहिनबा बेना मोनसे आथिं दं आरो गुबुन मोनसेया माबा मोनसे जाहोननि थाखाय बेनि आथिङा गैयाबो जानो हागौ आरो बे आथिंखौ काट होननानै बुंनाय जादों मोनसे आथिङा काटनिमोन होननानै। बेनिफ्राय इट वाज क्लियार डेट द पाइरेट मिन नो गुड आरो बेनिफ्राय बुजिनो हायोदि जा बे पाइरेटआ फैनाय लैथोनि जा डाकात फैनाय बे माने मोजां थांखि लानानै फैयाखैमोन होननानै बेवहाय क्लियार खालामनाय जादों बाथ्राखौ। बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय बेलिन्डा पेल एन्ड शी क्राइड हेल्प बेनिफ्राय बेलिन्डाया सोमखे जादोंमोन जेब्ला माने खैफोद सम जायो अब्ला गासैनिबो मोखाङाव मा सोमखे जायो दा बे समावबो बेलिन्डानि मोखाङा सोमखे जादोंमोन आरो बियो हेल्प होननानै गाख्रावदोंमोन जेब्ला माने खैफोद जायो अब्ला गासैबो माने रैखा खालाम होननानै गाबज्रि दा बे समावबो बेलिन्डाया बेबायदि जादोंमोन। गुबुन फारसेथिं दा मास्टार फ्लेड विथ ए टेरिफाइड येल आरो मास्टार माने जाय सैमाखौ बुंनाय जादों आरो बे मास्टाराबो खारखोमा लांदोंमोन गिनानै बे मास्टाराबो सैमायाबो खारखोमा लांदोंमोन सिरि सिरि खारखोमा लांदोंमोन। बेनिफ्राय इन ट्रिकल डाउन टु द बटम अफ द हाउस हल्ड आरो इन माने बेवहाय मावजिखौ बुंनाय जादोंमोन आरो बे मावजियाबो माने लासै लासै न'नि गाहायथिं खारखोमा लांदोंमोन आरो बेवहाय एन लिटिल माउस ब्लिंक स्ट्रेटेजिकेलि माउस हल आरो उन्दै एन्जराबो लिटिल माउसनि मुङा मामोन ब्लिंकमोन आरो बे उन्दै फिसा मावजि ब्लिंकआबो गावनि गुदुङाव हाबलांदोंमोन माउस हल माने बेवहाय एन्जर गुदुंफोरखौ बुंनाय जादों। बेनिफ्राय नेक्स्ट स्टेन्जायाव फैलायबाय बाट आप जाम्प कास्टार्ड स्नर्टिं लाइक एन इन्जिन बेनिफ्राय बेवहाय मा फोरमायदों दा बाट आप जाम्प कास्टार्ड नाथाय कास्टार्डआ
बाज्ल'दोंमोन बे समाव जेब्ला बिसोर माने खारग्लुंबाय थादोंमोन खैफोद जानायनि थाखाय बिसोर गावखौनो माने एरसोनो नाजादोंमोन आरो बे समाव बे कास्टार्डआ माने बाज्ल'दोंमोन आरो स्नर्टिं लाइक एन इन्जिन बायदि माने थर थर सोदोब खालामदोंमोन बे कास्टार्डआ आरो क्लास हिज टेल लाइक आयरन इन ए डानजियन आरो बेवहाय नोंथांमोना नुनो मोनबाय डानजियन विथ ए क्लाटार एन्ड ए क्लां एन्ड ए जांग्लिं स्क्वेम हि वेन एट द पाइरेट लाइक ए रिबन एट ए वर्म आरो बेवहाय जा कास्टार्डआ माने बे समाव बाज्ल'नायनि उनाव बे थर थर इन्जिन बायदि सोदोब खालामबाय बेनिफ्राय आरो बे समाव हा सिङाव मोनसे जोबथेसालिनि खथायाव दंमोन आरो बे खथा सिंनिफ्राय बियो गावनि लान्जायजों माने थिंथा सोदोब खालामदोंमोन जेब्लानोखि बे पाइरेटआ बिसोरनि न'सिम फैयो बेनिफ्राय आरो बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय हि वेन एट द पाइरेट लाइक ए रबिन एट ए वर्म आरो बियो बेनि फारसे माने पाइरेटनि फारसे जा दुथां फैदोंमोन लैथोनि दाखु फैदोंमोन बेनि फारसे बे ड्रागना आवगायलांदोंमोन आरो बेनिफ्राय होसोदोंमोन आरो बे जेरैबायदि रबिन दाउआ सांग्रेमाफोरखौ होसोनाय बायदि बे पाइरेटखौबो ड्रागना पाइरेटखौबो होसोदोंमोन होनना बुंदों दा बेनो जाबाय नैबे स्टेन्जायाव बेरखांदों बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय नेक्स्टआव द पाइरेट गेप एट बेलिन्डास ड्रागन आरो बेवहाय द पाइरेट गेप एट बेलिन्डास ड्रागन आरो पाइरेटखौ माने लैथोनि दाखुखौ बे बेलिन्डाया द पाइरेट गेप एट बेलिन्डास ड्रागन माने बेवहाय पाइरेटआ माने ड्रागन बे बेलिन्डानि सिगाङाव गावनि खुगाखौ सिदोंमोन बेनिफ्राय एन्ड ग्लाब साम ग्रग फ्रम हिज पकेट फ्लागन आरो गावनि पकेटाव थानाय गोलाव माने हासुंनिफ्राय बियो दै लोंदोंमोन माने गावनि खुगाखौ सिनानै बे दैखौ लोंबाय दै गांनाय मोननायनि थाखाय बे दैखौ लोंबाय बेनिफ्राय हि फायार टु बुलेट्स बाट दे डिडन्ट हिट आरो बे दै लोंखांनायनि उनाव बेयो गरनै माने गुलि गावदोंमोन फायार खालामदोंमोन आरो बे जा गुलि गावनाय गरनै बे रावखौबो फोनांनो हायाखिसै बेनिफ्राय आरो एन्ड कास्टार्ड ग्ल'भ हिम एभ्रि बिट आरो कास्टार्ड माने बे जा कास्टार्ड ड्रागना माने बेखौ मन'दोंमोन माने बै जा पाइरेट बेखौ मन'दोंमोन लैथोनि जा दाखु फैदोंमोन बेखौ मन'दोंमन बेनिफ्राय नेक्स्टआव दङ नेक्स्ट स्टेन्जायाव फैबाय बेलिन्डा एमब्रेस हिम मास्टार लिग हिम नो वान माउर्न फर हिज पाइरेट भिक्टिम दा बेवहाय बेलिन्डाया जा एम्बेर्ड हिम माने बेखौ गोबाथाबदोंमोन बै ड्रागनखौ कास्टार्ड ड्रागनखौ गोबाथाबदोंमोन मानि थाखाय गोबाथाबखो बेलिन्डाया बे ड्रागनखौ मानि थाखाय गोबाथाबखो जाहोना जाबाय बे ड्रागना बे पाइरेटखौ लैथोनि जा दुथां मानसिमोन जा दाखु बेखौ माने ड्रागना माने मन'नाय माने फोथैबाय बे गाव जाबाय दा बेनि थाखायनो बेखौ अनखांनाय मोननानै बेलिन्डाया बेखौ गोबाथाबदोंमोन ड्रागनखौ आरो मास्टार लाइक हिम आरो मास्टार माने बेवहाय सैमायाबो बेखौ अननायजों सोलादोंमोन दा सोलानाय माने नोंथांमोना बेखौ मोनथिखायो जानांगौ जेब्लानोखि बे मोसौफोरखौनो जों एग्जाम्पल हिसाबै लानो हायो मोसौ बिमाया जेरैबायदि मोसौ फिसाखौ सोलायो थिग बिदिनो माने नैयावबो बे सैमाया माने बैखौ जा ड्रागनखौ सोलादोंमोन मानि थाखाय सोलादों बे माने जा दुथां फैनाय लैथोनि जा दुथां बेखौ माने फोथैनायनि थाखाय बेखौ माने अनखांनाय मोनना सोलादोंमोन आरो नो वान मर्न फर हिज पाइरेट भिक्टिम आरो जा लैथोनि दाखायदा थैनायाव एबा मैहुर जानायाव रावबो दुखु खालामाखैमोन आरो इंक एन्ड ब्लिंक इन ग्लिडिड गायरेट इंक बेवहाय मावजि आरो जा एन्जर बिसोरबो माने रंजानायजों ड्रागननि सोरगिदिं गिदिंदोंमोन एराउन्ड द ड्रागन डेट एट द पाइरेट आरो लैथोनि बे इंक आरो ब्लिंकआबो
बे ड्रागननि सोरगिदिं रंजानानै गिदिंदोंमोन आरो बिसोर बे पाइरेटखौ जादोंमोन। बे इंक आरो ब्लिंकआबो पाइरेटखौ जादोंमोन होनना बुंदों। बेनिफ्राय नेक्स्ट स्टेन्जायाव फैबाय बाट प्रेजेन्टलि आप स्पक लिटिल डग मास्टार्ड आरो बेवहाय नाथाय बै समाव फिसा बे जा सैमा मास्टार्ड बेयो बुंदोंमोन, फिसायै माने गुरैयै बुंदोंमन आरो बेयो मा बुंदोंमोन I'd have been twice as brave if I hadn't been flustered। दा गोसो बायाब्ला बेयो 2 गुन साहसी जायो होनना बेयो बुंदोंमोन। गुबुन फारसेथिं an upspoke ink and upspoke blink would have been 3 times as brave waiting आरो गुबुन फारसेथिं बै इंक आरो ब्लिंकआबो बुङो दे बिसोर 3 गुन साहसी होननानै गावखौनो माने बिसोर देरगानाय बुंदो आरो बे बाथ्रा आं 3 गुन साहसी आरो बे सैमायाबो आं 2 गुन साहसी होननानै बेवहाय फोरमायदों। आरो and Custard said I quite agree that everybody is braver than me आरो कास्टार्ड ड्रागन कास्टार्डआबो बेवहाय बुंदोंमोन जे थारैनो बिसोर आंनिख्रुइ बांसिन साहसी होननानै बिसोरखौ बुंदों। बिसोर माने बेवहाय बिसोरखौ जा इंक ब्लिंक आरो मास्टार बिसोर गासैखौ बुंदों आंनिख्रुइ नोंसोर गासैबो साहसी होननानै बेवहाय ड्रागना बुंनाय जादों। बेनिफ्राय नेक्स्ट स्टेन्जायाव फैबाय नेक्स्ट स्टेन्जा बेलिन्डा स्टिल्स लिभ इन हार लिटिल व्हाइट हाउस आरो बेनिफ्राय बेबायदिनो थांबाय नैबेयाव जा बे पाइरेटनि फोजोबनाय बेवहाय जोब्बाय। बेनिफ्राय आरो सिगांनो जुदि सुथुरखौ फोजोबखांनायनि उनाव माने सिगां जेरै दङ बिदिनो जाफिनबाय गावसोरनि बे बेलिन्डा मुंनि न'आव। दा बेवहाय बेलिन्डा स्टिल लिव्स इन हार लिटिल व्हाइट हाउस आरो बेखौ माने सिगांनि बाथ्राखौनो बेवहाय फोरमायफिननानै होदों। बेलिन्डाया दासिम माने गावनि गुफुर न'आवनो फिसा गुफुर न'आव दङ बा थायोमोन। बेनिफ्राय with her little black kitten and her little grey mouse गावनि फिसा गोसोम मावजिजों आरो लोगोआवनो मा लिटिल ग्रे माउस होनना बुंनाय जादों फिसा माने फुरगियाव बे एन्जरजों आरो बेनि अनगायैबो येलो डग फिसा गोमो गाबनि सैमा आरो बेजों लोगोसे रेड वागन फिसा गोजा साखा थोंब्रैनि गारिजों बे सिगां जेरैबायदि दंमोन बेबायदिनो बेयो दासिमबो दङ होनना बुंदों। आरो बेनि अनगायैबो एन्ड हार रुलियो लिटिल पेट ड्रागन आरो मासे फिसिनाय ड्रागनाबो बेनि लोगोआव दंफायोमोन। जा जों बे सेन्टेन्स नैबे स्टेन्जाखौ जों फार्स्ट स्टेन्जायावनो जों मोननाय जादों आरो बेखौ खन्थाइगिरिया माने नैबे जा पाइरेटखौ बुथारनायनि उनाव सिगां जा दङ दाबो बेबायदिखौ फोरमायफिननो थाखाय बे स्टेन्जाखौ बेवहाय खन्थाइगिरिया फोरमायनानै होफिनदों। बेनिफ्राय बेलिन्डा एस ए ब्रेभ एस ए बेरेल फुल अफ बेयार्स आरो बेवहाय जोङो सिगाङाव जा मोननाय बेलिन्डाया माने गुफुर मुफुर बायदि साहसीमोन। दा मुफुर बायदि साहसीमोन होननानै बेवहाय जों सिगाङावनो मोनबोदों बेखौ। बेनिफ्राय इंक एन्ड ब्लिंक केस लाइन्स डाउन द स्टेयार्स आरो इंक आरो ब्लिंकआबो गाहायनि सिरियाव थानानै माने स्टेयार्स माने न'फोराव थानाय सिरि गाहायनि सिरियाव थानानै बिसोर लायनखौ संदानबाय थायोमोन सिंहफोरखौ माने उनसङो सिंह फैदों नामा बेफोरबायदि बिसोर स्टेयार बा सिरियाव जनानै बिसोर डिउटि होदोंमोन। आरो मास्टार इज ए ब्रेभ एस ए टाइगार इन रेस आरो मास्टाराबो रागा गोनां मोसा बायदि साहसीथारमोन आरो बाट कास्टार्ड किप्स क्राइं फर ए नाइस सेफ केस आरो गुबुन फारसेथिं कास्टार्डआ गावनि रैखाथिनि थाखाय मोनसे फानजारिनि थाखाय गाख्रबाय थादोंमोन। दा जों बे सेन्टेन्सखौ नैबे स्टेन्जाखौ जों सिगांनि स्टेन्जाफोरावनो मोनबोदोंमोन। दा बेनो जाबाय बे खन्थाइनि सावरायनो गोनां माखासे गोनां बाथ्रामोन आरो जोबोर इन्टारेस्टिं बे खन्थाइया। बेवहाय खन्थाइया जाबाय जोबोर इन्टारेस्ट आरो बेनि जा खन्थाइगिरि बियो फरायग्राफोरखौ जोबोर गोसो बोगथाबनो हानाय जादों आरो बेवहाय बेनि जा कुइसन एन्सार बे कुइसन एन्सारखौ जोङो उननि भिडिअ जों थाबैनो डिसकास खालामगोन आरो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै थारैनो मोजां मोनबाय आरो गोसो बोनो हाबाय थारैनो खन्थाइखौ फरायनानै। स' बेजों लोगोसे जायफोर फरायसा बा लोगो नोंथांमोना बे चेनेलाव गोदान बिथांमोना चेनेलखौ जाहाथे साबस्क्राइब खालामना लायो
आरो बिदिनो जोङो उननि फैबाय थानाय समफोराव गोदान गोदान टपिक बा लेसननि सोमोन्दै जोङो गुवारै डिसकास खालामगोन। स' दिनैनि थाखाय बेखिनियावनो दोनथ'बाय। थेंक इउ फर वाचिं।